खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि राजखान्थि हान्जाया मैया जयैनो एलायन्स जाबाय बिटिआरआव बिथांमोननि सोरखार दायोब्ला इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथांखौनो चिफ बानायगोन होननानै मैया खौरांगिरिनि गेजेराव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ फोसावबाय बिटिसि बिसायख'थियाव रावबो राजखान्थि हान्जायानो हारसिङै सोरखार दानो हानाय बायदि मासि देरहानो हायाखैमोन बिपिएफ हान्जाया बयनिख्रुइबो बांसिन 17 मासियाव देरहादोंमोन इउपिपिएलआ मोन 12 मासियाव देरहादोंमोन बिजेपिआ मोन 9 मासियाव देरहादोंमोन जिएसपि आरो कंग्रेसआ मोनफायै मासिखौ देरहानो हादोंमोन बिटिआरआव सोरखार दानो थाखाय मोन 21 मासियाव देरहानाया गोनांथारमोन रावबो हान्जायानो 21 मासियाव देरहानो हायैनि थाखायनो एलायन्स जानो गोनां जादों गोबां सावरायलायखांनायनि उनाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम राजखान्थि हान्जाया मैया जयैनो एलायन्स जाबाय बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिनि दैदेनगिरिफोरा मैया राजभवनाव थांनानै बिटिआरआव सोरखार दानो थाखाय आसामनि गभर्नरनि सेक्रेटारिनि आखायाव आर'जलाइ गथायदोंमोन फैगौ 15 डिसेम्बराव अदेबानि गाबोन प्रमद बर' बिथाङा क'क्राझाराव फुंनि 10 रिंगासोआव बड'फा नोगोर ग्राउन्डआव समायखिरा लानो हागौ बिथां प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बेराफारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङाबो दासिमबो जेननाय लाथ'वाखै बिथाङा 22 मासि लानानै बिटिआरआव फिन सरखार दागोन होननानै बुंथिदों आरो समायखिरा लानाया गाबोन जायालासे साननैसो उन जानो हागौ होननानैबो बुंथिदों प्रमद बर' बिथांजों लोगोसे गासैबो दैदेनगिरिफोर आरो मोनथाम हान्जानिफ्राय देरहानो हानाय केन्डिडेटफोरा मैया लिलि हटेलावनो हर थादों गासै मोन 36 रुम बुकिं खालामनानै बेयावनो बिथांमोनहा हर थादों खौरांनि बायदिब्ला गोबां गोख्रों नोजोर लाखिनायबो जादों देरहानाय केन्डिडेटफोरखौ बाहेरायाव थांनो होआखै मबाइलबो बाहायनो होआखै होननानै खौरां मोननाय जादों जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव 22 मासि लानानै बिटिआरआव फिन सरखार दागोन होननानै बुंनायनि थाखायनो बे गोख्रों नोजोरखौ लानाय जादों क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि 6 नं कसुगाव बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि दैमा जिङाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा रनजित मुसाहारि मुंनि मानसिखौ बिखुङाव देगारजों सुनानै गाग्लोबदों रनजित मुसाहारिखौ दा कसुगावनि देहा फाहामसालियाव लांनाय जाबाय जाथायजों लोब्बा थानाय सुग्रा दायनिगिरिफोरखौ 3 होननानै मिथिनो मोननाय जादों बेनि गेजेराव कसुगाव पुलिस बिफाना 2 दायनिगिरिखौ हमनो हाबाय खौराङाव मोननाय बायदिब्ला दायनिगिरिफोरनि मुङा फारियै बिजित बसुमतारी सुग्रा बिजित बसुमतारीनि असे फंबाय निरन बसुमतारी आरो जाथाय जानायजों लोब्बा गोनां सासेनि मुंखौ सुद बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों ट्राकखौ खावनायजों लोगोसे ट्राक सालायग्रा आरो हेन्डिमेनखौ लांखारदों एबा किडनेप खालामदों बे जाथाया नगावनि राहायाव जादों गुवाहाटीनिफ्राय डिमापुर फारसे थांबाय थानाय मुवा बेसादजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ माखासे सिखावफोरा गंसे एल्ट' गारिजों फैनानै लाखिफैनानै मुवा बेसादजों बुंफबनाय ट्राकजों लोगोसे ट्राक सालायग्रा आरो हेन्डिमेनखौ लांखारदों नगाव राहा पुलिस थानायाव ट्राक गोमानायखौ खौरां होनायाव पुलिसफोरा नायबिजिरनानै मैया 4 सिखावजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे एल्ट' गारि आरो ट्राकनिफ्राय मुवाफोरखौ बोस्लायनानै गुबुन मोनसे ट्राकआव दोनस्लायनाय ट्राकखौ हमनो हाबाय आबादारिफोरनि सोमावसारनाया दासिमबो जोबनानै थाङाखै आबादारिफोरा मोनथाम आबादारि बिलनि हेंथायैनो सोमावसारगासिनो दङ बे सोमावसारनायाव दासिम 8 आबादारिफोरनि जिउबो खहा जाबाय आबादारिफोरनि बे धर्नाखौ मदद खालामनो थाखाय बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिफोर ओंखारबोनायजों लोगोसे नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि खेला गेलेग्राफोराबो मदद होदों दा आबादारिफोरनि सोमावसारनायाव मदद होनो थाखाय पान्जाबनि डिआइजि लखिन्दर सिंह बिथाङाबो गावनि साख्रिखौ नागारबाय आरो बिथां डिआइजि लखिन्दर सिंहआ साख्रि नागारखांनायनि उनाव आबादारिफोरजों जयैनो जिरायफानानै धर्ना होदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो मैया आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोर लादों केबिनेटआव थांखि लाखांनायनि उनाव आसामनि मिनिस्टार चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा बिथांमोननि थांखि लानायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायनानै होदों आसाम केबिनेटआव लानाय गोदान थांखिफोरा जाहैबाय सेथियाव जायफोर बिथांमोनहा दैबानाजों हा आरो न' खुरखा जादों बिथांमोननो सोरखारा 5 लाख रां होगोन जायफोर बिथांमोनहा दैबानाजों न'ल' खुरखा जादों बिथांमोननो 1,50,000 रां होगोन आरो आबादथिलि हा खुरखा जायोबा 1 लाख रां होगोन
नैथियाव दङ माइक्र' फाइनान्स एबा एसे रां लन होग्रा कम्पानिफोरनि सायाव मोनसे गोनांथार थांखि लादों। माइक्र' फाइनान्स कम्पानिफोरा दानिया गावसोरनि गोसो बायदि बुरजा सुद लानानै मानसिफोरनो लन हरनो मोननाय नंला। बेफोर कम्पानिफोरा दा RBIनि नियम बायदियैसो सुद लानानै लन हरनो हासिगोन। बे थांखिखौ आसाम केबिनेटआ लानायनि जाहोना जाहैबाय गोबां कम्पानिफोरानो 20% नङाबा 30% सुद लानानै लन हरोमोन। आइजोफोरा नांथारगौ समाव गोबां सुद थानायब्लाबो लनखौ लानानै उनाव सुख'नो हाया जायो आरो गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जायोमोन। बेनिखायनो बे थांखिखौ लानाय जादों। थामथियाव दङ सोरखारि नङै फरायसालिफोर एबा जायखिजाया इनस्टिट्युटफोरा सोरखारिनि गनायथि लायालासे फरायसालि गायसनोमोन। दा बेबायदि जानाय नंला। सोरखारनि नङै फरायसालिफोराबो फरायसालि गायसननायनि थाखाय अनलाइननि गेजेरजों माखासे समनि गेजेरावनो सोरखारनाव गनायथि लाथारनांसिगोन। ब्रैथियाव दङ अग्रु बिफां आबाद मावनायनि सायाव। सिगाङाव बे फालांगिनि थाखाय गेजेराव फालांगिरि थादेरोमोन। दा बेबायदि जानाय नंला। अग्रु बिफां आबादारिफोरा थोंजोङै अग्रु बिफांखौ गलाघाट इन्टारनेशनेल ट्रेडिं सेन्टाराव थांनानै फानहैनो हासिगोन। बेजों अग्रु बिफां आबाद मावग्राया रांनि मुलाम्फा मोननो हागोन। बाथियाव दङ सोरखारनि कम्पालसारि बन्द'आ 34 सान जासिगोन आरो रेस्ट्रिक्टेड बन्द'आ 31 सान जासिगोन। अला आरो उबार सार्भिसआ 15 दिसेम्बर एबा 15 दिसेम्बरनिफ्राय गुवाहाटीआव बन्द थागोन। दिघुली पुखुरियाव अला आरो उबारनि ड्राइभारफोरा मोनसे ज' सावरायमेल खुंदोंमोन। बेयावनो बिथांमोनहा बे थांखिखौ लादों। बिथांमोनहा बे थांखिखौ गावसोरनि माखासे दाबिखौ लानानै लानाय जादों। बिथांमोननि दाबिफोरा जाहैबाय सेथियाव दङ भारानि थि गरन्थ खालामनो नांगोन। नैथियाव दङ कम्पानिनि कमिसनखौ 10% खम खालामनानै होनांगोन। थामथियाव दङ गारिखौ बुकिं खालामनाय जायगानिफ्रायनो मिटारखौ सरजाबफानांगोन। ब्रैथियाव दङ जेबो जाहोन गैयालासे ड्राइभारनि एकाउन्टखौ बन्द खालामनो मोननाय नङा। बाथियाव दङ गारिनि गासै फोरमान बिलाइफोरनि बोसोरसेनि रेहाय खालामनानै होनांगोन। लोगोसे EMIनि बिथिङावबो एसे सम होनो नांगोन। दथियाव दङ ड्राइभारफोरनि जिउ रैखाथिनि थाखाय पेसेन्जार बुकिं एप्सआव KYC भेरिफिकेसन खालामथारनांगोन। स्निथियाव दङ ड्राइभारफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि मेडिकेल ट्रिटमेन्ट बिथिङाव ESIनि राहा खालामनो नांगोन। 2021 मायथाइयाव जानो गोनां आसाम एसेम्बलि इलेक्शनाव भट होनो थाखाय सोरनाबा जुदि भटार आइडियाव माबाफोर सोलायनांगौ दंब्ला जेरै मुं, जायगा बा जायखिजाया सोलायनांगौ दङब्ला नङाबा सोरबा 2021 मायथाइनि जानुवारि दानाव 18 बोसोर जागोनबा आरो भटार लिस्टआव मुं थिसननोबा बिनि जोबथा साना सानसेल'सै। 15 दिसेम्बरावनो बियो जोबगोन। बेनि थाखाय अफिसियेल वेबसाइट होखानाय दङ। वेबसाइटआ जाहैबाय www.ceoasam.nic.in। गुबुन मोनसे वेबसाइटआ जाहैबाय www.nvsp.in। बेनि अनगायैबो हेल्पलाइन नाम्बारबो होखानाय दङ। नाम्बारा जाहैबाय 180034519447। गुबुन मोनसे नाम्बारा जाहैबाय 0361272410। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।